नोंसिनिजों बेबायदि मोनलोङालै जोंनिजों जोंनि दाम खम गोजालै नोंसिनिजों उन्दुनो ओंखारलायनाय फुदुङो हाया दा मा खारनावहाय नाइटि थाखो दखाननि नामालाय नाइटिया माने सिगाङावथ' एसे गाननानै बायदिसिना माबा गाननानै होलायथिखादोंमोन जाहैबाय नाइटि गाननानै दखान होयोमोन जाहैबाय फार्स्टआवहाय ओरैनो दान्दिसे नाइटि गाननानै फैबाय नालाय ओमफ्राय दा नैबे नाइटि दखान जोंना दा बिजनेस खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय जोङो नैबे सान्थिपुर ओनसोलावहाय बिराद गामि बेरायगोन आरो नोंथांमोननो दिन्थिगोन ओरैबायदि जायगायाव दंफैनो दायो लाखनि माल दं नैबे जायगायाव खुरुल गासिबो साल दंफां आन्दासाव बेसेबां थांगोन बायदि बे दंफाङालाय बे गैयालाबो दंफाङा 70 किजिसो थांगोन इयो टटेल बिजौ थिजौ लानानै 70नि बागोन बै फिसा फिसाखौ स्टेन लायोला सालाथ' लाजायो नालाय सिरि थाखागोन सालाथ' बिराद दाम दंलै ने 1 लाखनि एसे बारानि माल दं इयो थंसेयावनो 1 लाखनि बारा दं ओमफ्राय नै बेबो गैयालाबो बे स्लटसिनबाव नै साबसिनबाव इयो बेबो गैयालाबो 1 लाख 15 बा 20 इदिनि माल दं इयावहाय बेबायदि दामि आरो होनबाय थाया आरो माथोबाव दुइ खुलसोनि माल थानायलै इयाव बिल्डिंनि सखाफ्राव बरियासै जोरनायाव जेरावबो आरोखि इण्डियानाव बेनो दाम गोसासिन नामा दंफाङालाय होथ आं बुजोबनो हालै मा गुबुनबो दंदां बे माबा जोंथ' बेखौल' मिथियो औ दा माबा दाम गोसासिनफोरबो थानो हागौ माबा दं थानो हागौ खोमा ओमफ्राय जोंथ' दा नाम्बार 1आव बेखौल' मिथियो आरोखि जोंनि मिथिनायाव न' लुनो होनब्ला साल बरिया आरोखि जोरोबोलै 120 बोसोरा आरामसे जोरखायो जाहैदों न' खुन्थियावबो ओमफ्राय पस्ट माबाफ्राल' थाङो आरो 80 बोसोर इदिख्लायल' जोरोनो 70 80 पस्ट दंफाङा बेथ' थांबावोसो ने गोदोनि बोराइसाफ्रा खिथादोंलै बेयाव खैलामैलावहाय जावखांदोंमोन गैयालाबो 120नि बारखाबाय आरोखि इयो जेबो जायाखैमोन जावखांदोंमोन हायाव फबना थानाया हायाव फबना माने न' खुन्थिया गायनायनि न'आनो बोरायखासो बेखौ जावख'दोंमोन खुन्थिया जेबो जायाखै ओमफ्राय बेखौ जावख'नाय मानसिफ्रा बुंदों आरो बोराय फिसाफ्रा साल खुन्थियाया 120 बोसोरा गोरोन्थिखा होनदों आरोखि बिनि बारा जोरलांबावगोन ओमफ्राय जाहैदों 80 बोसोरानो थांबावा 60 70 सिमेन्टना होनदों आरो बिसोरो सिमेन्टना औ खुनु बे सालजोंहाय कम्पेयार खालामनो हाया आरोखि सालनि जोरनायानो आलादाखा बिदि आरो लुनायानो हाबावा ने दा जोङो थांगोन जाहैबाय ओरैहाय बेरायलांनोसै फैदो साल बागाना रायजोफोर ओरैबायदि साल दंफां गोजा बियो मोनफैलै जोङो दा सान्थिपुर उदालगुरि गामिजों गेजेर थांगासिनो आरो जोंनि चिरां जिल्ला बे गासैबो साल दंफां गोगोम सिङाव लांदां खालामना बिराद मोजां नुगोनलै ने साफानो बरिया सिरियाखाना थिलेब जागौलै इयावहाय फैयै महाय सफैखो रायजोफोर नायदो दैमुसा गामिनो बियो हाजोनि थालिरलायबावसो दा बे नुवाखैलै सिखुन दालाङानो ओरैबायदि जोंनि दालां ओरैबायदि आरोखि अरिजिनेल दालाङा जोंनि दालां दैयाबो ओरैबायदि साफा नै लोंजायोबो दां बे दैया ने थालिर बागान ना मोनो ना मोना खम ना मोनगोन इयो बैयाव दै लोंहैनो नागिरदों जोङो थांनानै जोङो नाइटि दखान होननायाव मोनफैबाय आरो नायलांदो एसे दखाना मोनसे गैया नै नाइटि दखाननो गासिनबो बन्द' गोजा आरो दखानानो मोनसे गैया नै ओमफ्राय मा फानदों बेवहाय टमेट' फिसा ओमफ्राय मटर साना बे मोननैल' दंखायो आरोखि आसलखौ लोगो मोनबाय नै बिथाङानो जाहैबाय नै नाइटि दखानखौ खुलिजेनग्राया खोन्थादो एसे आङो 2000 माबायाव फैदों आरो 2000 बिदिनो 14 15 फैनाय जाबाय टटेल 7 बोसोर जाबाय आरो आं बेवहाय बैनि सिगां खुलिखाबायमोन नालाय
ओमफ्राय बेनि सिगांथ' मानसिया खाबायमोन ओमफ्राय दासान्दिलाय मोजाङैनो दं आरो जेबो ओमफ्राय मोनसे खोथा मा खारनावहाय नाइटि थाखो दखाननि नामालाय नाइटिया माने सिगाङावथ' एसे खुलाबो जाहैबाय दा ओमफ्राय बिजनेस मावग्राफोरबो दंमोन जाहैबाय दा ओमफ्राय बिदिनो लाइफ फैस' ओरैनो सोरबा बिदिनो गाननानै बायदिसिना माबा गाननानै होलाय थिखादोंमोन जाहैबाय दा नाइटि गाननानै दखान होयोमोन जाहैबाय फार्स्टआवहाय ओरैनो दान्दिसे नाइटि गाननानै फैबाय नालाय ओमफ्राय दा नैबे नाइटि दखान जोंना दा आरो बिजनेस मावग्राफ्रा सिगांलाय जिगाब बादाय सोंखायोमोन नैबावहाय आंनि न'आवनो जिगाब जोंहाय थानाय जादोंमोन आरो जों फार्स्टआवहाय माइ गलाय बायदि खुंनानैहाय गोजौआवहाय उन्दुनानै थायोमोन आरो ओमफ्राय उनावहाय बिदिनो जिगाब बादा होननानै दोनदोंमोन आरो नामा ओमफ्राय उनावहाय दा बिदिनो मानसियाबो संखियाबो एरलांबाय दा ओमफ्राय दा बिदिनो अनेक गामि गावबा नाम खालामना दोनबाय न'आव थांनो लामा लाफिनबायमोन जोङो ओमफ्राय समबार हाथायावहाय नै दसे आसोल मास्टार माइन्डखौ लोगो मोनदों जों दसे साहा लोंनायसै बेजों नै बेनो जाहैबाय समबार हाथाय आसोलफोरखौ लोगो मोनदों नै बिथाङालाय बेनो जाहैबाय लकेल इयो औ आंनि लकेल आंनि बाजार होनना बुंब्लाबो जासै औ दसे स्राय साहा लोंनायसै गोबावजों लोगो मोनबाय नालाय नोंसिनिजों बेबायदि मोनलोङालै जोंनिजों जोंनि दाम खम गोजालै नोंसिनिजों उन्दुनो ओंखारलायनाय फुदुङो हाया दा ओमफ्राय दामाबो जोंनिजों खम गोजा जानाय